बीटीसी हालामाव सुबुं सम्पद सोरजिनायनि थांखिजों सोलोंथाइनि फारसे बीटीसी सरकारनि थाद'नाय गैयै बाखनायथाव हाबाफारि। जायफोर फरायसाफोरा फरायनायाव मोजां नाथाय नखराव रांखान्थि नोरजिया बेफोर नखरखौ नोजोर होनो बिथोन होदों हाग्रामा महिलारि सारा। जायफोर फरायनायफोरा मोजां नाथाय नखरा गाज्रि अबस्थाया गाज्रि नोरजिया लोरबां बिसोर बायदिखौ खबर लानो थाखाय हाग्रामा महिलारि सारा बिथोन होदों। हानायसिम रांनि अनसुंथाइ होनानै बिसोरनि आद्रा थानाय सिमांखौ जाफुंहोनायाव हेफाजाब होनो बिथोन होदों हाग्रामा महिलारि सारा। हानायसिम हेफाजाब होगोन सोरबा थालांदोंब्ला बेबो इयुनाव मोनगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारिया। मोजां डिग्री लाना फरायनाय फरायसाफोरा गोरिब नखरनिनो बिसोरनि थाखाय बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि सारा रांनि अनसुंथाइ होदों जाहाथे सुबुं सम्पद दानाय नखर समाज आरो रायजो दानायाव समायना जायो। बे बाथ्राखौ बुंदों बीपीएफनि लाइमोन दैदेनगिरि थामहिनबा बेरगाव बियाबनि KCLCC मासिगिरि बिक्रम दैमारिया। थारैनो नंगौ बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीटीसी सरकारा आथिखालाव गुनगोनां फरायसाफोरखौबो गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानायाव हेफाजाब आरो थुलुंगा होनायनि असिलायै रांखान्थि अनसुंथाइ होनायनि मोनसे बाखनायथाव हाबाफारिखौ लागासिनो दं। दिनैबो हाग्रामा महिलारिनि बिथोन हरनाय बायदि बिक्रम दैमारिया IIT बाराणसियाव बाय'केमिकेल इन्जिनियारिं बिफाननि नैथि बोसोराव फरायफुबाय थानाय बगतपारा ओनसोलनि महितुस ब्रह्मनो बिथांनि नखराव थांनानै बीटीसी सरकारनि जानानै नोगोद 5 लाख रांनि अनसुंथाइ गथायनाय। मख'नो गोनांदि बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदि बावैसो सिगां फिथाइ फोसावनाय नीट आरो JEE आनजादाव उथ्रिनो हानानै हादरनि गुबुन रायजोफोराव थानाय IIT आरो इन्जिनियारिं सोलोंथाइ फसंथानफोराव मुं थिसननो खाबु मोननाय बीटीसीनि फरायसा फरायसुलिफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनगासिनो। हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदियै लाइमोन BPFनि दैदेनगिरिफोर BSUनि दैदेनगिरि आरो बिबानगिरिफोरा IITआव मुं थिसननो खाबु मोननाय फरायसाफोरनि नखर थांनानै 5 लाख रांनि अनसुंथाइ गथायगासिनो। बीटीसी हालामाव सुबुं सम्पद सोरजिनायनि थांखिजों गोरिब नखरनि फरायसाफोरनो गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बीटीसी सरकारनिफ्राय बेबादि रांखान्थि अनसुंथाइ होनायनि मावथांखि लानाया थारैनो इयुन समनि आरो बडलेण्ड हालामनिफ्राय गोबां मोजां सुबुं सम्पद सोरजिनायनि मोनसे लैखोन। IIT डक्टरेट EE बा JEE बा नीट फरायगासिनो दङ फ्राय दुखिया नखरनि मानसिफोर गोनजा बिसोरो रावनिफ्रायबो अनसुंथाइ मोनाखैब्लाबो बिथांमोनहा दावगालांदों। जेरै जाहानि फंबाय जेबो गैया हाबोथ गैया अब्लाबो फरायनो हादों। दायो नोंथाङा दै जोंहा खौरांगिरिया बुंनाय बायदि थाखा फैसा गैयाब्लाबो नखराव जेबो गैयाब्लाबो फरायनाया गोसो दङब्ला बे दावगालांगोन आरो जेब्ला हास'वा जागोन जेब्ला गोजौ मासियाव मोनहैगोन अब्ला नोंखौ हाथरखि नुहरनाय बायदि मानसिया नुहरगोन आरो नोंनि खाथियाव फैगोन। दिनै नोंनि खाथियाव फैदों फैसाया नङा होमबा नों मोजां फरायनो थाखाय। दा बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बेखौनो खबर लानो होदों जायफोर फरायनायफोरा मोजां नाथाय नखरा गाज्रि अबस्थाया गाज्रि नोरजिया लोरबां बिसोर बायदिखौ खबर लानो थाखाय हाग्रामा महिलारि सारा बिथोन होदों। हानायसिम हेफाजाब होगोन सोरबा थालांदोंब्ला बेबो इयुनाव मोनगोन आरो बेबायदिनो नखरनि थाखाय जा बिराद मोजां मोनसे सुबिदा जाहैसिगोन ओनसोलनि थाखाय लोगोसे बर' हारिनि थाखाय लोगोसे मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ जे मोनसे माबाखौ हारिखौ सालायनायाव जोंनि बे सरकारखौ सालायनायाव माबायदि गोहो बोलो नांगौ बेखौ जों मोनहैसिगोन जोंनि सम्पति। दा बेनिखायनो जायफोर दिनै गोबां डिग्री लागासिनो दं बिथांमोनखौ हेल्प खालामलांबाय थागोन। सोरबा थालांदोंब्ला सोरबा मोनथ'वाखैब्ला सारा बिसोरखौ खबर लागोन आरो जोङो नै JEE आरो नीटआव पास जानाय आरो मा दङमोन दा माबानिखौ IIT निखौनो आद्रा थानायफोरखौ कालेक्ट खालामनो होदों। मार्कखौ नायनानै प्रायरिटिखौ निस्सय सारा होगोन सिन्था खालामनो नाङा दावगालां ना नों इसोरा आशीर्बाद खालामगोन आरो बिमा बिफाया जिखौ नोंखौ लानानै आवगायलांनो बिथोन होदों निस्सय मोगथाङाव जाफुंगोन आरो बे जाफुंनायावनो हाग्रामा महिलारि सारा अननाय मोनसे जा बावहरदों बेखौ नोंथांमोनहा गोसो गोथारै नाजावनो थाखाय जोंनिफ्राय जोङो हामबाय होनदों। थेंक इउ।